दिनै मा साननानै जुदि मानि ग्रहगतियाव बेफोरबायदि जालांखो दा नों आंहा रावबो मोनथिसेयावबो जों दिनै रायजो दाबनै रायजो मोननैखौ लानानै अदला मा होनोमोन अदला कलबारि आरो बे दैमुगुरिनि हौवासाया जाबाय अदलानि अदला कलबारिनि आरो हिनजावसाया जाबाय नै जोंनि दैमुगुरिनि फाथैलाय बिसिनाया दिनै फुल क्लियारिफिकेसन फैबाय लोगोफोर आंनो भिडिअखौ सेन्ड खालामहरदों मैयानो हरदोंमोन आं टाइम मोनासै लोगोफोर हलिनि दिनाव आङो एसे इन्जय खालामबाय दे लोगोफोर गाज्रि मोननो नाङा इन्जय खालामनाय माने हलि गेलेनाय माबानाय गिदिंबाय एसे ओमफ्राय भिडिअ नों टाइम मोनासै थ' लोगोफोर नोंथांमोना नेनानै दंमोन भिडिअफोरखौ जानांगौ दा नोंथांमोना मोनथिखादों साननैसो सिगाङाव आंना बिराद गगाबो मोनदों दै एसे फैसा सेन्स जागोन लोगोफोर हलि गेलेनाय गिदिं गगाबो मोनदों ओमफ्राय साननैसो सिगाङाव नोंथांमोना नुखादोंमोन फाथैलाय बिसिनाय दाथ' आंनि सिगाङाव ओरैबायदि बुंहरदों मानसिफोरा माने बै जर जबस्ति जे फाथैलाय बिसिदोंमोन हौवा हिन्जावादि जर जबस्तिखौ हिन्जावखौ रायजो राजाफोरा जर जबस्ति फाथैलाय बिसिनाय खालामदोंमोन थारमाने हिन्जावासो गाज्रिनो आरोना आंनो बिराद मानसिया रिप्लाय हरदों आदा बै हिन्जावानो गाज्रि होननानै बुंहरदों आरोना दा नायनोसै हिन्जावा गाज्रि ना हौवाया गाज्रि जों क्लियारिफिकेसन भिडिअ नायनोसै मानि थाखाय फाथैलाय बिसिनाय जाहोना मा दंमोन बर'बा हले बेफोरबायदिनोसै जोंना फाथैलाय बिसिनाय खालि संसारखौबा जादों मा जोंना बर'फोरा बोसोरसे बोसोरनै उनावनो नै फाथैलाय बिसिनो हमदो साननैसो थानानैथ' नोङो हाबा जागोन दा नों फाथैलाय बिसिनायखौनो सुरु खालामसिगोन खोमा फाथैलाय बिसिनाय नियमखौ जोंहा बर'फोरा थाबैनो खोमानांगौ आंनि हिसाबाव आरो मानसिनि जिउ रावबो अन्थाइ बिखाथ' लानानै फैयाखै नंगौना नङा हौवायाबो सानसे थैनानै थांगोन हिन्जाव मानसियाबो सानसे थैनानै थांगोन अब्ला बे साननैसो जिउआवनो गोरोबलायना जाबा माबा मोनसे गोरोन्थि दङ नामा माबा मोनसे खहा जागोन नामा जेबोथ' जाया बेनिखायनो हौवा हिन्जाव गासिबो गोरोबलायनानै संसारखौ जानांगौ रायजो राजा नोंथांमोन आंनि बुंनाया बेनो जुदि गाज्रि मोनदोंबा कमेन्टआव आंखौ बुंहरनो हागोन नोंथांमोना बुंनायफोरा गोरोन्थि जादोंबा रायजो राजायाबो सानसे समायाव नोंखौ बासायनो थाखाय रायजो राजानिबो खोथा लानो गोनां जायो बा न'निबो खोथा लानो गोनां जायो दा नोङो रायजो राजानि खोथाखौबो लानानै सोलिनो हाया बा न'नि खोथाखौबो लाना सोलिनो हाया नों गावबो हौवा हिन्जावनि लोगोआवबो नोङो माथा थानांगोन मानो होनबा हौवा हिन्जावजों प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हायाबा नोंखौ सोरबा रायजो राजाखौबो लिंना लाबोबाबो नों प्रब्लेमखौ सल्भ खालामनो नङा बेयो हौवा हिन्जावनि गेजेरावसो प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हागोन बेनिखायनो न'खराव माबा मोनसे नांलायदो खमलायदो हौवा हिन्जाव सानैजों बुरखायलायनानै मोजाङै संसारखौ जानानै थाब्लानो जाबाय मानो फाथैलाय बिसिलायनांगौ जाखो सोरबा गथ' गथायखौनो माने जोनोम होआलासिनो माने खारनाय बारनायखौ जों नुनो मोनो सोरबा गथ' खानै खाथाम गारनानै खारदों मा उल्था नेम जाखो बेलाय बर'फोरा जानो रोङा मानोना गुबुन कान्ट्रिनि हिन्जावफोरखौ नुदों नामा जों खारनाय बबेनाबा खारनाय नुदों बबेबा कान्ट्रिनि हिन्जावफोरखौ जों बेफोरबायदि फाथैलाय बिसिना खारनाय नुवाखै नोंसोर नुदों नामा कमेन्ट खालामना फोरमायहरदों आंनो जों बर'खौबासो हले खोनाथारो बेफोरबायदि गथ' खानै खाथाम गारनानै खारबायनो होननानै जों नुवा माथो निउसावनो गुबुन कान्ट्रिनि हिन्जाव खारदों होननानै जों बर'निखौ मानो नुयो नोंथांमोना साननानै नाय देलाय जों फेसबुकाव गोबां भाइराल जाबाय थानाय बेफोरबायदि भिडिअखौ जों नायनानै लानो एसे दान्दिसे कमेन्ट खालामनो दावबावबाय नोंथांमोना फाथैलाय बिसिनायनि सायाव मा बुङो स' बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो थ' थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा आरो तामुलपुर नोंथांमोननि सेराव थेंक इउ भेरि भेरि माच गोजोननाय थाबाय नोंथांमोना मोजां कमेन्ट खालामनायनि थाखाय आरो दिनैबो कमेन्ट खालामनो दिनै मा साननानै जुदि मानि ग्रहगतियाव बेफोरबायदि जालांखो दा नों आंहा रावबो मोनथिसेयावबो जों दिनै रायजो दाबनै रायजो मोननैखौ लानानै अदला मा होनोमोन अदला कलबारि आरो बे दैमुगुरिनि हौवासाया जाबाय अदलानि अदला कलबारिनि आरो हिन्जावसाया जाबाय नै जोंनि दैमुगुरिनि बिसोर सानैनि गेजेराव माबा मोनसा मोनसिनि थाखाय दिनैनिफ्राय सोमोन्दो बस'नो नागिरदों रायजो मोननैखौबो लानानै जोङो साखि जानानै नै दिनै बिसिनि सोमोन्दोखौ बस'नो होनो नागिरदों आफा बोराइ बाथौनि
बोरजोंनो बिथांमोना जुलि जादोंमोन नै दिनै आफा बोराइ बाथौनि साखि लानानै बिसिनि माने जुलिखौ दिनैनिफ्राय सोमोन्दोखौ बस'ना होनो नागिरदों जों रायजो दाबनैजों जाहाथे आफा बोराइ बाथौआ बिसिनि दायफोरखौ निमाहा होनानै फैगोन सानफोराव जाहाथे बिथांमोना मायबा मोनसे आसा दङबा नों आफानि बोरजोंनो जाहाथे बिसिनि गासैनिबो गावबा गावनि साननाया जाफुङो बेखौनो जों दिनै रायजो मोननैया कामना खालामनानै बिसिनि नैबे सोमोन्दोखौ बस'ना होनाय जानोसै जाहाथे बेयाव दाबनैबो रायजोआ जेबो मोनसा मोनसि गैया बेखौनो जोङो दिनै माने थि खालामनानै बिथांमोननि सोमोन्दोखौ बस'ना होनाय जानोसै नै दा मा खालामग्रोनांगोन सिन्दुरखौ आगसिखै हायोना आगदाखै हायो खोमोरना होदो जाबाय दे दा फाथैखौ सानैनि गेजेराव इयो ओरै हमनांसिगोनब्रा नोंबो खावसे हम आंबो खावसे हमसै नङा गेजेरावनो हमो खोमा नों आगदाखै हमोना आगसि हमो नैखिनियाव था समान जै जाथों आफा सोरजिगिरि बोराइ बाथौनि साखि लाबाय आफा बोराइ बाथौनि बोर नङा आरो मोनफेरथाराखैलै इसोरफोर दा रोंनायनासो खालामबाय आरो दा जाथों बेफोरबायदिहाय